हेलो लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो बेल आइकनावबो क्लिक खालामना हो जाहाथे आंनि गोदान गोदान आपल'ड खालामनाय भिडिअफोरा नोंथांनिसिम सहैयो आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय। आच्छा मानगोनां लोगो नोंथांमोन आं दिनै इलेक्ट्रिकेल बिलनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायना होगोन। बे इलेक्ट्रिकेल बिलखौ जोङो अनलाइनजों माबोरै हरो बेखौ आं दिनै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों रिभिउ खालामनानै दिन्थिगोन। नोंथांमोनाबो बे आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंनानै लानो हागोन। जों अफिसफ्राव थांथारोब्ला फैसाया खरस जायो, माने गारियावबो थाङो आरो जानाय लोंनाय साहा लोंनाय बायदिफ्रावबो थाङो आरो अफिसफ्राव लाइनबो थाहैनांगौ जायो, गोबां होंगो दोंगोबो जायो, मानसिफ्राबो खस्थ'बो मोनो। बेनिखायनो जोङो गोरलैयैनो फैसा गारालासे जोङो अनलाइनजों माबोरै हरो बेखौ दिनै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। नोंथांमोनाबो सोलोंनानै लादो, गावबा गावनो न'आव थानाय नोंथांमोनाबो कारेन्ट बिलखौ कम्पिउटार एबा मबाइलफोरजोंनो हरनो हागोन। अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर आं दा भिडिअखौ जागायनोसै। जोङो कारेन्ट बिलखौ हरनो थाखाय जिखिजाया मोनसे ब्राउजारखौ जोङो अपेन खालामनांगोन। जिखिजाया मोनसे ब्राउजारनि सिङाव थांनानै नोङो APDCL सार्च खालामनांगोन आरो आं APDCL लिरनोसै। बेबायदि सिम्पलि बायदि लिरबानो जागोन आरो डाइरेक्ट लिरोब्लाबो। दा APDCL लिरखांबाय, APDCL टाइप खालामखांनायनि उनाव नैबे ग'आव होनांगोन। आं ग'आव होबाय, दा ग'आव क्लिक खालामबाय आं। लडिं जागासिनो दं, अपेन जाथ'वाखै। नै अपेन जाबाय। वेबसाइटआ नै बेनो, मेन वेबसाइटआ APDCL दं गाहायाव नै HTTPS थपा थपा मोननै दं, ओमफ्राय /www.apdcl.org दं बेबायदि। नैबे मेन वेबसाइटआ बेनो आरो organization.org माने। आं क्लिक खालामबाय, नैबे APDCL लडिं जागासिनो, अपेन जासिगोन दसे उनावनो। अपेन जाथ'वाखै, एसे सम लागोन। अपेन जाहांबाय, फुरा अपेन जाजोबाखै। जाबाय। बे हमपेजाव मा जाखो नायनोसै र'। आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड बायदि जाखांबाय। बेनि गाहायाव दङ, जों गाहायनि लिंकआव थांनानै क्लिक खालामनांगोन। नैबेहाय दङ पे माइ इलेक्ट्रिसिटि बिल, बेहाय क्लिक खालामनानै जों हरनो हायो आरो बिलखौ। पिउ माइ इलेक्ट्रिसिटि बिल, बे माने थांखांनायखौ नायनाय आरो रिचार्ज माइ प्रिपेयार्ड मेटार, बे नङा। प्रिपेयार्ड पाउचार, बेबो नङा। एप्लाइ निउ कानेक्सन, बे गोदान माबा खालामनाय। जेनेबा जों दा कारेन्ट बिल हरगोन नालाय, बेनिखायनो जों बेहाय पे माने होनाय, बे पेआव क्लिक खालामनांगोन जों। पे माइ इलेक्ट्रिसिटि बिल हरनाय, बेयाव पेआव क्लिक खालामबाय आङो। अपेन जासिगोन, नै बेद जाबाय, अपेन जाबाय। नै मा होनो बेहाय कनजुमार आइडि होनो नांगौ। कनजुमार आइडिया बै कारेन्ट बिलनि मोनसे रिसिप्ट लेखा थायो, बेहाय थायो आरो बेखौ नायनानै नैबेहाय टाइप खालामना होफैबानो जाबाय आरो कनजुमार आइडियाव सेरदो। आं दहाय नायखांखाबाय, आङो हरखांखाबाय आं सिगाङावबो कारेन्ट बिलखौ। बे आं बेयाव जाखांगोन आंना सेरबानो। जाथ'वाखै, आं लिरनोसै र', लिरफिननांसिगोन। 033 नायनांगोन र'। 00 मोनब्रै 000 बेनिफ्राय 72428 लिरखांबाय आं दा कनजुमार आइडिखौ। बेनिफ्राय साबमिटआव होनो नांगोन आरो साबमिटआव क्लिक खालामबाय आङो। नैबेबायदि अपेन जाबाय। नै कन्जुमार नेमा नै इनभइस नाम्बार, बियो मोनसे
इनभइस डेट एमाउन्टआ नै 849 दं। ओमफ्राय जायखिजाया बेहाय मोनसे इमेल क्लिक खालामना इमेल इन्टार खालामना होनांगोन आरो आथिखालावथ' बयनावबो इमेल थाजोबखायोना जायखिजाया मोनसे इमेल होबानो जागोन आरो बेयाव लिरनानै आंनो जाखांबाय आं होखांखाबाय बेनिखायनो जाखांदों नै आं क्लिक खालामना होबाय बेनिफ्राय जाजोब्बाय गासिबो अब्ला बिलखौ हरनो थाखाय जों मा खालामनांगोन बेहाय होनांगोन आरो पेआव क्लिक खालामनांगोन आरो पेआव क्लिक खालामबाय आं दा खारगासिनो दङ लडिं जादों अपेन जासिगोन दसे उनाव नै अपेन जाबाय दाना बेबायदि जाखांबाय एमाउन्टआ नैबायदि जाबाय आरो टटेल 849 बे थांसिगोन आरो बेनिफ्राय नै बेफोरजों हरनो हायो आरो सोरनावबा बेफोरबायदि बुस्थुफ्रा दंबा हरनो हागोन आरो क्विक पे दं क्रेडिट कार्ड दं डेबिट कार्ड दं आरोखि बेहाय दिन्थिनाया डेबिट कार्ड प्लास एटिएम पिन इन्टारनेट बेंकिं माने बेफोर मोनफा मोनफा हरनो हायो आरो बेफोरजों वालेट कैश कार्ड्स बेफोरजों हरनो हाजोबगोन आरो बांसिन मानसिफोरनाव बेफोर थाया दानिया बे जोंनाव बांसिन मानसिफोरनाव मा थायो डेबिट कार्ड थायो इन्टारनेट बेंकिं थायो बेफोरजों हरनो हागोन आरो डेबिट कार्ड माने बे एटिएम कार्डखौ होनदों आरो एटिएम बेखौ सेरनोसै आं गोबां मानसियानो एटिएम कार्डजों हरनो हायो बेनिखायनो क्लिक खालामसै आं बेहाय डेबिटआव क्लिक खालामबाय आङो नोंथांमोना बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय ओमफ्राय बेहाय कार्ड नाम्बारखौ होनो नांगोन आरो कार्ड नाम्बार होदो बै 16टा कार्ड नाम्बार थायो एटिएम कार्डआव बेखौ होबानो जाबाय आरो बेहाय इन्टार कार्ड नाम्बारनि सिङाव बेखौ सेरनानै लिरबानो जाबाय कार्ड नाम्बारखौ ओमफ्राय एटिएम कार्डआव मा थायो इयार थायो सिपिपि थायो बेखौ सिपिसि बेखौ बै एटिएम कार्डनि उनथिंजाय थायो बेखौ होबानो जाबाय आरो इन्टार कार्ड हल्डार नेम माने बै एटिएम कार्डआव थानाय नामखौ होबानो जाबाय बेखौनो होनदों कार्ड हल्डार नेम होनदों बेखौनो बेनिफ्राय खालामखांनायनि उनाव बे मेक पेमेन्टआव होनांगोन आरो मेक पेमेन्टआव क्लिक खालामदो लडिं जागासिनो दङ नै बेबायदि जागोन आरो इउर पेटिएम रिक्वेस्ट इज बिं प्रसेसिं जाबाय नोंनाव दा मबाइलाव अटिपि फैबाय बे अटिपिखौ होबानो नों कारेन्ट बिला अट'मेटिक थांबाय आरो फैद जाबाय आं दा होनाय जानाय नङा अटिपिखौ आं हरखांबाय सिगां बेनि हरथ'नाय आं दा कारेन्ट बिलखौ नोंथांमोना होनानै हरनो हागोन आरो स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला गोबांनिफ्राय गोबां शेयार खालाम आरो साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच